मिथिनो मोनदों आरो बयबो नुदों जे गोदान बर' फरायसा आफाद बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन मुंनि मोनसे आफाद जे आफादनि जोनोमखौ मैया बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों डिक्लेयार खालामदों। गिबियावनो आङो बर' माहारिनि गेजेराव गोदानै फरायसा आफाद दानानै बर' माहारिनि गोजोन आरो खौसेथिखौ आरो बर' माहारिनि थामोनथाखौ थेर बेथेर खालामनानै गावस्रा गावस्रि खालामनानै हिंसा हिंसि थासारि लाबोनाय बेबायदि खालामनो नागिरग्रा बे कनस्पिरेसि आरो बे खैसाराव जायफोर आगान होदों आं बेखौ गोख्रों रावजों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सोंखारिदों। मोजां उद्देश्य लानानै माहारिनि थाखाय हाबा मावनाय आफाद जोनोम जानायाव जोंहा बुंनो गोनां गैया, जों जेब्लाबो वेलकाम खालामो। किन्तु जे आफादनि बिबानगिरिफ्रा दिनै बे आफादाव गावसोरखौनो आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरि बुंनानै सिनायथि होनानै लादों, बिथांमोना थांनाय 17 बोसोर BPF सरकारनि समाव रेड कार्पेटआव उन्दुनानै थेन्थ'नानै थानानै जाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङा 110% बड'लेण्ड जाया, बड'लेण्ड दाबिग्रा आन्दलनकारिफोरखौ लावथि बाहोनांगौ, 40 बोसोरसिम बड'लेण्ड मोना, बेबायदि बुंनाय बे राजखान्थि हान्जाजों दाजानाय पलिटिकेल पार्टिनि स्टुडेन्ट विं BSU नि गाहाय नेहाथारि बनजित मन्जिल ब्रह्म आरो लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफ्रा दिनै बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि गाहाय नेहाथारि होननानै दिनै सिनायथि लादों। जोंनि अबजारभेशनाव, जोंनि फेक्ट फाइन्डिंआव, संदाननायाव बे आफादनि गासैबो बिबानगिरिफ्रा 100% BSU जों सोमोन्दो थानाय, BPF जों सोमोन्दो थानाय आरो बे आफादनिनो गोबां सोद्रोमाफ्रा दिनै गावसोरनि कनसेन्ट गैयालासेनो बिथांमोनखौ आफादाव जर जुलुमै टेलिफन खालामनानै लिंहर बेयाव नाम थिसनदों होननानै दिनै बिथांमोना एप'ल'जि जोंनियाव बिहरदों। आं बिथांमोनखौ साबायखर होदों। आरो दिनै जोङो नुनो मोनबाय जे बे आफादखौ सोर दादों, दानायनि आन्दोआव कमप्लिटलि BPF पलिटिकेल पार्टिनि बिथायाव जिरायनानै बे आफादखौ दानाय जादों। That means it's a political student wing of BPF party. राजखान्थि खालामनायाव गोबां हान्जा थानो हायो, जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया। रिजनेल पार्टि हिसाबै BPF आरो UPPL दङ, जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया। किन्तु जि बाथ्राखौ जों दिनै नुबाय, जि रियेलिटिखौ जों नुबाय जे बिहाइन्ड द स्क्रिन दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय समनि आरो गुबुन गुबुन समाव मिरुआव, जिल्लायाव, दखरायाव हाबा मावनाय जायफोरखौ जों फुजिनां नमस्य बेक्ति होनना बुङो, जायफोरखौ जोङो गोग्गानानै लायो जे बर' हारिनि जातीय बिर, बिथांमोना बर' हारिनि जातिनि इन्टेलेक्सुवेल, माहारिबादखौ लानानै जेब्लाबो खोथा बुंग्रा, बाथ्रा बुंग्रा बेक्ति, जोंनि फुजिनां नमस्य बेक्ति होननानै बै सुबुंफोरनि आखाइ दिनै बे आफाद दानायाव दङ। आरो बे सुबुंफ्रा दिनै मुखा गाननानै आन्दोआव जिरायनानै दङ। आरो बेखायनो फैबाय थानाय समाव बर' हारिया नुगोन, मिथिगोन जे बे सुबुंफोरनि फाव फान्दायनायाव जाय समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबान मोनदोंमोन, बे समाव सैनारि आरो एबसु, बड'फानि एबसु मोननै गावस्रानाय लाबोदोंमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दैदेननाय एबसुखौ 100% राइट ट्रेकआव लांनानै सैनारि एबसुनि प्रिन्सिपल आइडिय'लजिया जे गोरोन्थिमोन, बेबादि बाथ्राजों हमथाबोनाय, गाबथाबोनाय मानसियानो आरो बै दैदेनगिरिफ्रानो दिनै फिन दुलाराय बर' फरायसा आफादखौ गावस्रा होनानै बर' हारियाव मोननै स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन जोनोम होनानै दिनै बिथांमोना हाबा मावनो नागिरनायखौ जों नुदों। आरो बे बिथांमोननि जोबोद कुक्रेट आरो थौले गोसो आरो जोबोद सार्थबादि, गावनि सार्थनि थाखाय माने माहारिखौ थेर बेथेर खालामनाय,
गावनि राजनीतिक सार्थनि थाखाय माहारिखौ गावस्रा गावस्रि खालामनाय एना एनि खालामनायनि मोनसे कनस्पिरेसि आरो बे कनस्पिरेसिखौ बर' रायजो राजाया रावबो मिथियै गैया दिनै बे आफाद दानायनि आन्दोआव दिनै दादा दिदा जों नुनो मोनबाय मैया प्रेस मिटखौ BSUनि सानैसो बिबानगिरिफ्रा खालामबाय दाबो बनजित मनजिला BSUनि जेनेरेल सेक्रेटारि आरो बिनो बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियननिबो आफादगिरि डेट मिन्स फैसा गरसेनि बिखुं आरो मोखां BSU आरो बनसु बेयाव माने कुनु डिफारेन्स गैया दिनै ना एबसु नामजों बेखौ दानायाव माखासे उसुबिदा नुबाय किन्तु एक्टिभिटी आरो बिनि माने जि एजेन्डा बे एजेन्डाया एखे जे बर' हारियाव डिस्टारबेन्स लाबोनांगौ भाइलेन्स लाबोनांगौ बर' हारिखौ माने डिस्टेबलाइज खालामनांगौ आरो माहारियाव गोदान मोनसे संघात लाबोनाय कनफ्लिक्ट लाबोनायनि इन्ट्रेस्टआवनो दिनै बेखौ खालामदों आरो दिनै जोङो दादा दिदा नुबाय जे बे बनसु दानायनि जायफोर मेन माने एजेन्डा जायफोर मेन माने बिनि इन्स्टिगेटर बेयाव नोङो मनजायला ब्रह्म बारग' EM PPF हान्जानि दिनै माने रबिलोचन ब्रह्म बिथाङाबो BPF हान्जानि दिनै मनन्जय हाग्रामा महिलारिनि राइट हेन्ड हाग्रामा महिलारिया बेयाव बाहागो दङना गैया जों मिथिया किन्तु नुगोन उननि समाव जे बेयाव सोरा मा रल दङ आरो दिनै जोङो नुबावबाय जे बेयाव मालती रानी माने ब्रह्म बेबो BPFनिनो महिला विंनि वमेन विंनि सासे मैखोम लिडार बेयाव जोङो माने बेखौसो नुनानै आसरित जादों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सासे डेपुटि रेजिस्ट्राराबो बेयाव माने इनभल्भ आं मुंखौ बुंलिया बयबो मिथिगोन पिक्चाराव जिहेतु बयबो नुदों दा बे मानसिफोरखौ लानानै बर' जातिनि भबिष्यतखौ जों मा आसा खालामनो हायो मा मिजिं लानो हायो दा बेखायनो बिथांमोना बुंदों जे बड'लेण्ड दाबि नांगौ बड'लेण्ड आन्दलन खालामनांगौ बड'लेण्ड दाबिखौ लानानै बुंनो हानाय मरेल राइटआ बिस्रा दङना गैया जों दिनैनि तारिखाव जोङो स्पष्टयै कुइसन खालामनो नागिरो जाय समाव 110% बड'लेण्ड जाया होनना बुंबाय जाय समाव बिथांमोना 40 बोसोरसिम बड'लेण्ड जाया होनना बुंबाय बे मानसिफोरानो दिनै बड'लेण्ड दाबिनायनि थाखाय मोनसे फरायसा आफाद दादों बिथांमोना हारे मुजे मिथिबाय जे BSUजों जाला दिनै बिथांमोना बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन दानायनि मोनसे कुचकावाज खालामदों आरो बे आफादा बेसेबां सम जोरगोन बेखौबो बर' रायजो राजाफ्रा मिथिगौ खारन दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जि एचिभमेन्टखौ मोन्दों जोंनि साफ्रोमबो मावथि बिबानगिरि दैदेनगिरि 55 बोसोर जानाय बे आफादा दिनै बर' हारिनि मोनसे गेदेरथार नेशनेल माने लिगेसि बड' नेशनेलिटिखौ बड' माहारिबादखौ बिश्व दरबाराव प्रतिष्ठा खालामनायाव बियो साक्सेसफुलि मावफुंनो हादों आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायनि गेजेरजोंनो दिनै मोनथाम सुक्ति जाफैबाय न' डाउट बेयाव हाथियार सोमावसारनाय BLT आरो NDA-बेयाबो गावबा गावनि लामाजों सोमावसारदों मालाबा जों ज' जानानै सुक्ति खालामदों BSc BTC BTR मालाबा जों आलादा आलादा लामाजों थांदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखायनो बड'लेण्ड बिमुंजों बिश्वआव बर' हारिया सिनायजाबाय आरो बे बड'लेण्ड बिमुंखौ अपबित्र खालामनानै बेखौ गोथार गैयै खालामनानै दिनै बिथांमोना बड'लेण्ड बिमुंजों आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट बुंदों सोमावसारनाया जोबाखै सोमावसारनाया जोबनायनि बाथ्रा गैया आन्दलना दाबो दङ उनावबो थागोन आरो जों सोमावसारफिननो थाखाय एनि टाइमाव जोङो रेडि नाथाय दिनै मोनसे सुक्ति जाबाय बे सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायनि सम BSc-आ जोंनो जि अधिकार होदों BTC-आव जों मर अधिकार मोन्दों 6 शिड्युल एरेन्जमेन्ट मोन्दों BTC 6 शिड्युल एरेन्जमेन्टनि सायावनो बिथा खालामनानै अगमेन्टेसन अफ पावार एन्ड एरियास सिमा बारायनायनि थाखाय जों दिनै हाबा मावगासिनो दङ BTC-नि एक्जिस्टिं पावारखौ क्षमताखौ दिनै एनहेन्समेन्ट खालामनाय बारायनायनि खामानि मावगासिनो दङ अमित शाह भारतनि गृह मन्त्रि नखर मन्त्रिया बुंदों 2024नि सिगां मोनसेबो बेबायदि दफा थालांनाय नङा गासैबो दफाखौ फारि फारि गाव सुक्ति खालामनाय समाव जिहेतु दङमोन बिथाङा आं थानायावनो सुक्तिया मावफुंजोबजानांगौ होननानै कमिटमेन्ट होदों राजुवा कमिटमेन्ट आन्दलनकारिफोरनो कमिटमेन्ट होदों 2024सिम जोङो नेगोन जे जोंनि सुक्तिया मावफुंजायोना मावफुंजाया आरो जोङो बे सुक्तिखौ 100% मावफुंनानै जों खालामनाय सुक्ति बर' हारिया खालामनाय सुक्तिखौ बर' हारिनि आबेग अनुभूति सेन्टिमेन्ट थानाय बे सुक्तिखौ मावफुंनायनि रेसपन्सिबिलिटिया जोंनि दा बेखायनो जोङो बे समाव आं स्पष्ट बुंदों सोमावसारनाया जिकुनु मुहुर्तआव जानो हायो सुक्तिया मावफुंजायाबाबो सोमावसारनाय जानो हायो आरो दिनै
सोमावसारनाया जोबाखै दा बेखायनो जोङो थाथ'दों जोङो आगानसे जिरायथ'दों जों बिनि उन स्टेपाव जोङो 10 आगानबो आवगायनो हागौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजों दिनै 1135 जन माने जोंनि दैदेनगिरि बिर जोहोलाव जोहोलावा आत्म बलिदान खालामबाय त्याग खालामबाय आं प्रश्न खालामनो लुबैयो जायफोरा दिनै राजनीतिक स्वार्थनि थाखाय गावसोरनि लाबालाबनि थाखाय नेस्ट' स्वार्थनि थाखाय आरो मेयार पलिटिकेल इन्ट्रेस्टआव पलिटिकेल पावार हारभेस्ट खालामनायनि स्वार्थआव बर' हारियाव गावस्रा होनायनि गेजेरजों बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन दानोनि दिनै हाबा मावनो नागिरग्रा बै BSUनि रेड कार्पेटआव उन्दुना थाग्रा मानसिफोरा आत्म बलिदान होनो त्याग खालामनो थाखाय सिकार गोसोआ बिसोरनिया बेसेबां डिटारमाइन्ड बे बाथ्राखौ आङो मिडिया फ्रेन्ड्सखौ आङो कुइसन खालामनो थाखाय आङो खावलायगोन बिथांमोना 17 बोसोराव बबेयाव उन्दुना दङमोन दुलाराय बर' फरायसा आफादा NDFBनि मोनब्रै हानजाया जेब्ला राजा लामायाव रेल लामायाव दिल्लीयाव आन्दलन खालायदोंमोन बिथांमोनानो जोंखौ आसि थुदोंमोन जे नोंसोरनि आन्दलनजों बर' हारिया लाब जानाय नङा नोंसोरो 110% बड'लेण्ड मोना 40 बोसोरसिम बड'लेण्ड जाया बेबायदि बुंग्रा मानसिफोरनियाव दिनै मा मरेल राइट आरो रेसपन्सिबिलिटि दङ दि बिसोरो बड'लेण्ड दाबिनायनि बबे माने अस्तित्वखौ लानानै बिसोरो हाबा मावगोन आं बेखौनो प्रश्न खालामनो लुबैयो राइट कर्सआव बा जातिनि थाखाय हाबा माव बयबो पजिटिभ कनस्ट्राक्टिभ लिगेल एंगलजों हाबा माव एबसुआ कुनु हिंसा लुबैया एबसुआ कुनु संघात कनफ्लिक्ट लुबैया एबसुआ पिसखौ एस्टाब्लिश खालामनानै फैबाय थानाय समाव पलिटिकेलि जोङो बड'लेण्ड सृष्टि खालामनायनि माने जि टारगेट आरो मास पिपल मास रिभलिउसननि गेजेरजों जेब्लानो प्रयोजन जायो बर' हारिया जेब्लानो आपिल खालामो दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक आन्दलननि गेजेरजों सोमावसारनायनि गेजेरजों बड'लेण्ड मोनफुंनायनि हाबाफारिखौ जोङो दिनैबो गोसोआव दङ उनावबो गोसोआव थागोन आरो बे जोंनि टारगेट डेस्टिनि बड'फाया जोंनो जि सिमां दानानै गालांदों बे सिमांखौ जों मोगथाङाव जाफुंहोगोन आरो बिथांमोना बड'फानि मुं लानाय सुजित नार्जारि बिथांनि मुं लानाय सोरबा जोंनि मुंख्लंफोरनि मुं लानायनि कुनु मरेल राइट्स गैया खारन बिथांमोना कमप्लिटलि BPF राजनीतिक हान्जानि टाबाव हासार आरो दै लुनानै देरनाय बे माने जायफोर बिबानगिरि व्यक्तिफोर आरो बेखायनो बे आफादा राजनीतिक पलिटिकेल पार्टिनि तत्ताबधानाव जोनोम जानाय आरो बिथांमोननि हासार आरो दैजों जोनोम जानाय BSUआ जेरै पलिटिकेल पार्टिनि स्टुडेन्ट विंमोन बनसुआबो पलिटिकेल पार्टिनि स्टुडेन्ट विं आरो बियो दिनै दादा दिदा माने प्रेक्टिकेलाव BPFनि मानसिफोरानो होंगो दोंगो खालामनानै जेराव बे आफादखौ दानायनि माने कुचकावाजखौ खालामबाय जों नुजोब्बाय दा बेखायनो बर' हारिया बेखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामा एक्सेप्ट खालामनायनिबो बाथ्रा गैया आरो आङो साफ्रोमबो बिबेकबान साफ्रोमबो गेदेमा इन्टेलेक्सुवेल बर' हारिनि सानसुमै बिथांमोनखौ खावलायो जे एबसुआ मालाबाबो संघात लुबैया कनफ्लिक्ट लुबैया वी आर भेरि माच पिसफुल एन्ड वी अलवेज वर्क for the cause of the Boro society and unity for the society. We are determined to develop the society through peaceful means, through democratic means, and nobody can resist us. We never compromise in the period, in the situation of the crisis of the Bodo community. We are determined for the cause of Bodo community. आरो बे बाथ्राखौ बड'फाया बुंलांदों आरो एबसुनि हाबा मावनायखौ बर' माहारि गेरेमसा माहारि दानायनि हाबा मावनाया मोनसे दैमानि दै बायदि जोंनि एबसुनि गेदेमा बिबानगिरिया बुंलांदों बेखौ रावबो थेबथानो हाया सोरबाया रेसिस्ट खालामगोन सोरबाया बादा होगोन सोरबाया जोंखौ माने स्मेश खालामनो नागिरगोन सोरबाया जोंजों काउन्टार खालामनानै आफाद दागोन बे मालाबाबो थावरिनो हाया गोजोन्थों